माबाखौ अमाखौ मा होनोमोनलाय पिग ओंखाम जागासिनो औ लांगोन एन्जरा लाङो लाङालै मामिखौ लाङा लाङा नै लाङो हेलो लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आङो नै एसे थाब रेडि जादों आरोना ओमफ्रायहाय दाबोनो रेडि जाजोबाखै गासिबो ओमफ्राय आङो जास्ट माबायावहाय माने मा फुनो दाख्लैहाय सासे बिनानावा सोंहरदोंमोन नालाय बेखायनो आङो खिन्थानो सानदों आरोना दाथ' आङो नैबे क्रिमखौ फुनखांबाय नैबे निभिया सफ्ट बेखौ फुनखांबाय आरोना ओमफ्रायहाय बेनि उनाव आङो नैबे सानस्क्रिनखौ फुनगोन आरोना फट' स्टेबल गल्ड बे सानस्क्रिनखौ फुनगोन बेखायनो आङो बुंनो सानदों माने बायरायाव ओंखारदागे दा ओंखार सानस्क्रिया सानावहाय बहुत इम्परटेन्ट आरोना ओमफ्रायहाय फुनथारनांगौ ओमफ्राय आंखौहाय बे माबाखौहाय सबा बिमानि जे आङो माबा लादोंमोन सिगाङावहाय आगोल 2020आवनो आरोना बे समावहाय आङो माने सबा बिमानि बे ट्रिटमेन्टखौ लादोंमोन ना बे ब्राउन स्पट्सनि ट्रिटमेन्टखौ लादोंमोन ना ओमफ्रायहाय बेखौहाय माने हामथायदों नामा होननानै सोंहरदों आरोना थ' हामनायाथ' हामो ओमफ्रायहाय आङो जेब्लानाखि बे आङो प्रेगनेन्ट समावहाय माने जेबो केयार खालामनो मोनाखै आरोना बेखायनो दा आरोबाव जा बहुद ट्राभेल खालामनाय जाबावो ना माने बारा बिराद नाङो मोखाङावहाय थ' आङो एसे माने बांद्रायबो नङा मा होनो जानाय बायदिबो नुयो आरोना एसे आरोबाव जाफिननाय बायदिबो नुदों माने केयार खालामनांगौमोन आरोना ओमफ्राय थांफिननायबो जायाखै सम एसे थांनानै माबा सोंहैनांगौबो जेनेबा दाथ' एजबो जाबाय नङा होमबा ओमफ्रायहाय जेनेबा एज हिसाबै माने फुननायफ्राबो एसे आलदा जायो आरोना बेखौथ' आङो बेसेबांबा गोबावसैमोन बेनिफ्रायनो लाबोनायमोन मा होनो बे डक्टरनिफ्रायनो फट' स्टेबल गल्ड सानस्क्रिनाहाय बे डक्टरनिफ्रायनो लाबोनायमोन आरोना खिन्थु आङो बै प्रेगनेन्ट समावहाय सानस्क्रिनखौ फुनाखै मानो होनबा माखासे बेफोरावबो माने सानस्क्रिनफोरावबो केमिकेल थायोना ओमफ्राय बिदि जानला मोनला फुनलाबायनो नाङा माबा समावहाय प्रेगनेन्ट समफ्रावहाय बेखायनो जास्ट मोनसे सिम्पोल मयस्चराइजार फुननानै थानायानो माबा आरोना प्रेगनेन्ट समफ्राव जानला मोनला इउस दा खालामलाबाय बेफोरबायदि ओरैनो डक्टरनि एडभाइस लायाबा डक्टरनि एडभाइस लानांगोन जानला मोनला जिखुनु जाया जानायजोंल' नङा गासिखौबो आरोना फुननाय लोबनाय बेफोरखौबो जानला मोनला इउस खालामलाबायनो नाङा प्रेगनेन्ट समावहाय बेखायनो आंबो जेबो इउस खालामाखैमोन दा ओमफ्राय लासै आङो जेब्लानाखि बिदिनो 1 इयार बिदिसो जादोंदां बिनि उनावसो माने बेबिया फिसालाया 1 इयार बिदि जानायनि उनावसो आंबो इउस खालामफिनदों आरोना बेखौहाय नङाबा आंबो जास्ट माबाल' फुननानै थायोमोन मयस्चराइजार फुननानै थायोमोन आरोना ओमफ्रायहाय दा नै बांद्राय सानाव थाबाय थाबा होमबाबो बे स्पटआहाय माने नुजाफिनखायो आरोना खेबसे ट्रिटमेन्ट लाखांनायनि उनाव बिदि गासिबो मोजां जाजोबगोन बे नङा ओमफ्रायहाय होमबाबो बहुद माने बिराद खम जायो आरोना आंनावथ' माने बांद्राय लाबाय थानाय मोनबा दासिमबो लाबाय थानाय मोनबा माने नानेखा बायदिसो जानो हानायमोन बेबायदि सानो आरोना आङो माने बांद्राय जायोबा बे ब्राउन स्पट्सफ्रानो नानेखा बायदि जायोना थ' बिराद गाज्रि नुयो नङा होमबा दा बेखायनो सिगां टाइमावनो बेखौ खालामखानाया मोजां आरोना जै नानेखासिम सहैबाय होमबाथाय माबाया प्रसेसा बहुत गोलाव जायो प्लास नोङो मेनटेन खालामनांगौआबो बिराद माबा हार्डसिन जायो आरोना गोब्राबसिन जायो थ' बेनो ओमफ्रायहाय जायखिजाया सानस्क्रिनखौ फुनथार आरोना जिखुनु जाया बेखौ नङाबाबो बेथ' आङो डक्टरनिफ्राय एडभाइस लानानैसो फुननाय नालाय थ' जानला मोनला इउस खालामनाङा आरोना डक्टरनाव एडभाइस खालामला बेबायदि आंबो बुंनो हाया माखौ फुननांगौ माखौ मानांगौ बेफोरबायदि बेखायनो आरोना डक्टरनाव एडभाइस ला ओमफ्रायहाय बेबायदि खालामबानो जाबाय ओमफ्राय नै दा आङो नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो दा खालामलांबाय थानोसैलाय दा रेडि जानोसै आङो थांनोसै दख'नायाबो हाननानै लाबोखाबाय आङो नैबे अरेन्ज कालारखौ गाननोसै ओमफ्रायहाय बांद्राय मिलायनायबो गाननो बालायलांसैहाय दाना बेखायनो जानला मोनला नै जोमग्राफोरखौबो गोदोनि बेखौनो लालाबायनोसैलाय नै सिथाब फैलायबायनो सिथाब फैलायबाय नै देलायनायानो जोबाखै मामिना थांनोसै ना थांनोसै दे थाङा दाहाय आङो एबि केक लाबोगोन एबि होना आयु एन्जर लाङो थाङा
अह एन्जर लाङो आं फिथाइ लाबोगोन ना लादु लाबोगोन ना लादु लाबोगोन ओमफ्राय केकबो दे ओंखामा हरदो ओंखामा ओंखाम जागासिनो औ लांगोन एन्जरा लाङो लाङालै मामिखौ लाङा लाङा नै लाङो होस नै लेट जायो आंहा बिदि जानो मोना लेट जायोना फैयो नै दादाया दै सेरग्राखौ लांबायदां थौदो आंखौ दोनलांदो गारिजों बुम बुमजों थांसै ना दादाया लांबायसो नामा गुलुनि गेलेग्राखौ लांखाथारबाय बि गुलुनि गेलेग्राखौ लांबायदां लांखाथारबाय बियो गुलुनि गेलेग्राखौ गेलेगोन मोजाङै दलद था फैदो हामा दाहाय जागोन फैदो ओंखाम जादों ना आङो फिथाइ लाबोगोन दे नोंनो ना लादु लाबोनांगौ ना केक माखौ लाबोनांगौ माखौ केक केक लाबोगोन फिथाइबो फिथाइ मा लाबोनो आंगुर लाबोनो ना आपेल लाबोनो माखौ लाबोनो आंगुर ना आपेल लाबोनो नाङालै ओंखामसो जायो जोंहा दादाया लांबाय नामा गेलेग्राखौ दादाया लांबाय नामा हामा फुफैजोब्बाय आंनावबा फुफैजोब्बाय इसोर ओइ मामे दे माबाया गुलुआ सोरनिमोनलाय ओमफ्राय मामिया सोरनि गुलुनि मामिया गुलुनि गुलुआ मामिनि ना नोंना खावलाया फुगाराखै थुर' थांसै आंबो नै रेडि जाबाय सान्दुंनि अबस्थाया आयौ आयौ ओरैबादि दुंखाबाय नै टाउनाव क्लास गखांबाय थांफिनलायनोसै आङो नै सफैबाय र' दावरावथार माथो आयौ मा खालामदों एन्थौजों गेलेदों आयौ मा गेलेदों मोसादों नोंस्रा मोसादों आयौ बैसागुनि मोसाग्राफोरनो बिसोरखौसो लोगो मोनफैबाय आंहा माबे फैदो गेलेदों दादामोनजों गेलेदो बैसागु फांसनाव मोसाग्राफोर प्रेक्टिस दे द' खालामदो हनै सासेयासो नै आयौ दे मोसाद' अबेजों नै मास्टारा दे द' फोरोंग्राया सिगाङाव थादो दे द' लाइन लानायानो दाबो जाया दे द' औ लाइना जाबाय दा दे मोसाद' नोंनाव फैदो माथो हिनजावफोर गोजासो सोरजों हिनजावालाय बिसिना हिनजावफ्रा नैबे दानिया मोसाया बेबो मोसाजागौमोन ना नै बेना सोर हिनजावा फियायालाय सोरनि जेम्सनिसो ओमफ्राय गैबावला हिनजावफोर गैबावला हा मोसाला
मोसाया ओमफ्राय माथो लेङासै मानो रायजाखो मोसाहोआनो मामि फैथ' माथो जाखो नोंहालाय औ उन्दैसै न' लांदो फैदो उन्दैसै नै हायाबो थांसै आङो थांसै थांदो औ ए दे गोबारै होना होबाय बुलिया मा बेनो लास्ट बिदि जायाना आखाइया ओरै खालामहर औ नै नानि ना हौवाया बोरो गैया नाङा ए ओरैनोसो मोसाखादों मालाय मोसादों बेहा बैसागुआ ए ओमफ्राय नै दुगैखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय बे गथ'फ्रा प्रेक्टिस खालामगासिनो आरोना माने बैसागुआव मोसागोननो बैसागु प्रग्राम जागोन नामा ओमफ्राय बेयावहाय मोसानो प्रेक्टिस खालामगासिनो आरोना ओमफ्राय बेयाव दासो बिसोरो रेस्ट लाथ'लायदोंमोन ओमफ्य बेयावहाय मा होननानै बुंदों सोरबा सोरबाया माने गालायलायनोबो नागिरो आरोना माने सोरबा मोसानो नागिरा माने मोसानो बादा होदोंनो सोरनाबा ओमफ्राय बिदियावहाय थोलायलायै जायो आरोना माने मालाबा हिन्जाव थोआ बेबायदि जायो आरोना हिन्जावफोरानो थोलायलायो बेबायदि जायो ओमफ्राय बेयावहाय सोरबाया मा बुंदोंमोन आंथ' मोसानो मोनाबा थैखागोन मोसानो मोनाबा थैगोन आरोना बेखौनो खोनानानै जा मिनिनो ओंखारदों आङो मोसानो मोनाबा आं थैखागोन होनलायनानै जागोनानो लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय दा नै ओंख्रिया रेडि खालामनानै लाखाबाय आङो नै टमेट' सावनाय ओमफ्राय बे जाहैबाय लाब्रा माबा मैखान दंलाजोबो बान्दा कबि सजिना आलु जाथारसै गुलुआ मा खालामदों मामिया अनना अनो नों मानो ओंखाम जायाखै खिन्थालाय नों मानो ओंखाम जायाखै ओंखाम जानोसै दे मामे औहाय जेजे अंगार जेजे दे ओंखाम जानोसै गाइखेर लोंसै मा जादों नोंलाय कुकि दे माबा मा होनो ABCD होनलाय A B C D E F G H I J K L M N O हाब फिखौ होनगोरलायथारो O P Q R S T U V W X Y Z जेदाव मा दंमोनलाय जेबा इयाव नाखौ मा होनोमोनलाय नाखौ मा होनोमोनलाय फिस ओमफ्रायहाय ओमफ्राय नै गिद्दिरा मामोनलाय गिद्दिर खोमा गिद्दिरा मा होनोमोनलाय एलिफेन्ट होनदो ओमफ्राय नै माबाखौ अमाखौ मा होनोमोनलाय पिग रोंबायहाय ना गुलुआबो गैला दंबावोथ' मेरला दंबावो नों बुरजा फरायबावनांगौ दङ रोंनांगौ दे रोंनांगौ फैदो ओंखाम जानोसै दे होमबा लोगोफोर बेयावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं